왜 당근? बेयाव बेखौनोथ' खुलुमनो थाङो र' जोंहा दिनै 1 थारिख ना बेयाव माने उन्दैखौ मान बावनाय गेदेरखौ मान बावनाय जायो नालाय ओंखायनो दिनै बेयाव बेखौनोथ' खुलुमहैनो र' जायना नोंथांमोना माबायदि नुयो लामाया जोंना बिराद गाज्रिथार 무식다. जेरै साना जोंना दं बिदिनो गथ'फ्रा मोजां आलो गोजोनै जोबनानै थानो हाथों रुजु रुमुयैनो संसारफोरखौ मोजां मोजाङै जालांनो हाथों जाबाय अखमदो दहाय फायसर सोरजिगिरि बेनो बे फिसाफोरखौ जोनोम होनाया फायसर दिनै गोग्गा हरनि फिसा बे फिसाफोरखौ मोजां मोजांनो आलो गोजोनैनो संसार रायजो जालांनायनि सक्ति हो गियान हो आफा इसोर बोराइ बाथौ बेनो मेथाइ जों बे फिसा सानैखौ होहायो थाबाय आंखाब नोंखारलि जों बिसोरखौ नुना हरदोंब्लाना दे थोंबा लेखा फरायनो हाथों गोरों गोरा जाथों मोजाङै मोजां बैसागु बोथोरनि सनमान लाथों सनमान लाथों सोरांस्रि बिमा होननानै खुलुमदों आफा सोरांस्रिफोरखौ मोजाङैनो गियान आखल होनो आफा इसोर बोराइ बाथौ सोरजिगिरि नोंनो फोथायबायनो आफा इसोर बोराइ बाथौ आंनि फिसाखौ मोजां मोजां होनानै इसोर जाबाय दा बेखौनो देखना होनांगौ